Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं YouTube चेनेलाव आरोबाव फिन मोनसे बरनायखौ जासिहरनाय थाबाय स' लोगोफोर जोङो दा सिस्टारजों आंजों चेलेन्ज भिडिअ खालामनो नामायदो मेगि चेलेन्ज मा खालामगोन मा मागोन दिनै नेटबो गैया बन्द खालामना दोन नालाय जेरावबो थांनोबो गैया ओंखायनो बेखौनो सानबाय चेलेन्ज भिडिअखौनो खालामनोसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांनो गोसोब्ला नायलांबाय थादो आरो लोगोफोरा सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो आरो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय सोर सोर साबस्क्राइब खालामदो आंबो नोंथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामफिननो हागोन आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै स' लोगोफोर जाय जितियो बियो 200 मोनगोन आरोना बिना फैसा गैया नै 100ल'नो ओंखायनो 100निल' ओमफ्राय आंना खुस्रा गैया 500सो आं 400 बिनांगोन जितिबा स' जाय जितियो बे 200 मोनगोन बे दुखिया मानसि नालाय फैसा गैयानो थ' बिदिब्ला स्टार्ट खालामसै दे दोनथ'नोसै फैसाखौ आखायाव लानो र' एक दुइ बुङाखै दे 1 2 3 जादो Hei gudungtar Anh làm gì? Cậu bé rồi Đâu vậy nó là khá đi thích chân à? Không ăn ngon. Được béo nữa. Ghi lấy nha. Chị bằng cô ra bài là gì ini gila nó có phần yang nào yang ini baru jana si yang halal hadi vậy chị bằng biết sao gọi là chỉ cần là cái năng anh nè chúng ta có thằng cà bay nữa phải pin năng cái thằng chắc không đâu so ang jajumnya asal lagi first ini cibai yang ni bawa tamam jana iya Pak, video question dan tonsil lagi for next video lagi mungkin bye bye.